आं मोनथिया आंनि आरो नोंनि गेजेराव मा सोमोन्दो दं नाथाय 20 बोसोर सिगांनिफ्राय नोंखौ लोगो मोनगोन होननानै नेगासिनो दं ओइ जाम्बा नोंखौ रावबो लोगो हमनो फैया बेयाव नों सोरखौ नेगासिनो दङ नों माने एसेबो बुजिथारला दिनै 20 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं नोंखौ नुगासिनो दङ बे जायगायाव सोरनिबा थाखाय नेनानै थानाय आंनि गोसोनि खोथा आं नोंनो माबायदि फोरमायनो नों आंनि गोसोखौ माब्लाबाबो बुजिनाय नङा नों थां बेनिफ्राय नों मानो एसेबो बुजिया लटिफ एसे बुजिनो नाजादो ना आं दि नोंखौ रोशना आं मोनायाव रैमाल आरो रशना नामखौ सिमाङाव खोनाबाय थायो नों बोरै मिथिखो रशना नामखौ बुंलाय नों सोर आंनि नामा लतिफ किन्तु सिगांनि जोनोमाव आंनि नामा रिमलमोन आरो जों सानैजों मोजां मोनलायोमोन नों मा बुंबाय थादों आं गोसोआवनो गैया नों आंजों फै नाथाय दानि जोनोमाव नोंजोंनो थागोन Rwmwi जाखांफैयो आंनि मेगननि नोजोराव बबेबा समनि गोगोम अनज्लायनाय दङमोन जोंनि गेजेराव
आंखो होनना नोंनि अनगाब्ला नांखाया बे जिउखौ लिरनाय गैया होनना बुरखायगोन गोसोखौ रोमै जाखांफैयो आंनि मेगननि नोजोराव बबेबा समनि गोगोम अनज्लायनाय दङमोन जोंनि गेजेराव खैफोदखौ बोरै हमथानो हानो जाखासिगोन दुखुआ आंनि जिउआव लिरनाय गैखाया होनना सानना लाबाया नोंनि आंनि अनज्लायनाय बे जिउआव आद्रा खामोन जोंनि अनज्लायनाय गाज्रि नोजोर नांखानाय जोंनि अनज्लायनाया नोंनि अनगाब्ला नांखाया बे जिउखौ लिरनाय गैया होनना बुरखायगोन गोसोखौ रोमै जाखांफैयो आंनि मेगननि नोजोराव बबेबा समनि गोगोम अनज्लायनाय दङमोन जोंनि गेजेराव साला आं सानदोंमोन नोंनि गोसोआव मोनसेबो गैया दा आरो नों हाबा लानासो देखायबावबाय साला सैमा आयै फिसा फिसा फिसा